बे बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन एबा BDF बेखौ जोङो दानानै लानो हादों आरो बेखौ जोङो क्राइटेरिया बायदियै जोङो रेजिस्टार खालामना लाबाय आरो दिनै जि नोंथांमोना नुनो मोन्दों बे मोनसे केम्पास बे केम्पासखौनो जों बे BDF नि एबा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन बे NGO नि जों मेन केम्पास हिसाबै जों मोननो हादों जों एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिसेसके जितु NDP आव थानाय माखासे जोहोलावफोर गोबाङानो एखे लेभेलनि खामानिफोरखौ मावजोबनो हानाय बेबायदि केपासिटि थाया बेनिखायनो जों लाइक माइन्डेड युथ्सफ्रा जों ज' जानानै दिनै गोबां खामानिफोरखौ जों मावनो आखायाव लादों जाय खामानिफ्रा गावनि थांना थानायनि थाखायबो जागोन आरो दिनै कमप्लिटलि ससियेल बेस गुबुननि थाखायबो बेबायदिनो लाबजनक जानो हागोन बे जोंनि फोथायनाय गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जों जेब्लानिफ्राय बे BDF खौ दानानै जोङो BTR गभर्नमेन्टनिसिम आप्रच जादों बिथांमोना जथेस्थ' मोजां मोनदों आरो जोंखौ जथेस्थ' सुबुरुन होदों जोंखौ एडभाइस होदों आरो खामानि मावनो थाखाय थुलुंगा होदों दा बेबायदिनो जोङो गुबुन गुबुन सेक्टराव दिनै खामानि मावनो लादों आङो गिबियावनो एग्रि एन्ड एलाइड सेक्टरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों जोंनि बे बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि जानानै दिनै गोबां ओनसोलफ्राव जों माखासे क्लास्टारफोर बा ग्रुपफोर जों बानायदों जाय ग्रुपाव माने 20, 30, 40 इभेन 50 बेबायदि ग्रुपफ्रा दिनै गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनायनि स्टार्ट खालामबाय बिथांमोना बेबायदिनो हा ओरैनो गोलैसोनानै थानाय हा बा सोरनियावबा बेबायदिनो गुवार हाफोर दङब्ला बैफोर हाफोरखौ लिजाव बा बेखौ जाय हानि बिगोमा बिथांमोनजों सावरायलायनानै बेहाय खेथि आबाद मावनायनि जिथु फारिफोर लादों बेबायदि फारि लानायनि गेजेरजों दिनै स्टार्ट खालामजेनहांबाय दिनै बेबायदिनो जोंहा गुबुन गुबुन जायगाफ्राव इभेन नैबे बर्तमान जिथु BTR बे BTR-नि बाहेराव जेरै सानजाथिंजायबो जेरै सनितपुर डिस्ट्रिक्ट एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट नैबेहालागैबो दिनै जोंनि बे BDF-नि गेजेरजोंनो जे दालायफोर बायदि हिसाबै माखासे क्लास्टारफ्राव बाहाय खामानि मावनायनि स्टार्ट खालामदों आरो जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट इभेन जोंहा गसाइगाव बेहालागैबो माखासे जोंहा ग्रुपफोर दंसै बिथांमोनाबो बिदिनो दिनै साइमाल्टेनियासलि किसुमान खामानिफोरखौ मावलांबाय थादों आरो बेफोर खामानिफोरखौ मावनायाव जोंनि BTR गभर्नमेन्टनि जिथु डिपार्टमेन्टफोर बिसेसके एग्रिकालचार बिथांमोना जोंखौ थुलुंगा होदों आरो जों आसा खालामदों जों खामानिफोरखौ मावलांनो हागोन जोङो दायो नैबे जानुवारि मासफोरनिफ्राय गोबां बाल्कि लेभेलाव जोङो हालदै गायनाय आरो हाइजें गायनाय नैबे खामानिफोरखौ जोङो आखायाव लादों आरो लोगोसे जि ओनसोलाव हाइजें हालदैफ्रा जाथावना नङा बेफोर ओनसोलाव जोङो गोबां गुवार लेभेलाव जोङो नारें जिथु लेमनफोरखौ गायनायनि प्लानिंफोरखौ लादों आरो बियो निश्चय जाफुंगोन माखासे सेक्टरफ्राव जों खामानिखौ स्टार्ट खालामदों जेरैहाय बी किपिं हानि बी दिनै जोङो बर्तमान नैबे केम्पासाव जोंहा 100टानिबो बारा जोंहा 20 कल'निफोर दङ दायो जे बे कल'निया फैबाय थानाय मासाव आरो बियो माल्टिप्लाइ जागोन मोनसे कल'निनिफ्राय मोननै कल'नि बेखौ जों बानायनाय जागोन अब्ला बियो 100नि जायगायाव 300 जाहैगोन बेबायदिनो बियो बारायलांबाय BLT আৰম্ভ হৈছিলে সমান্তৰালভাৱে NDFBৰ আৰম্ভণি হৈছিলে আৰু এটা সময়ত NDFBও কেইবাটাও গোটত বিভক্ত হৈছিলে সাংগঠনিকভাৱে যদিও আমি বিভক্ত হৈছিলোঁ কিন্তু আমাৰ মনত এটাই স্বপ্ন আছিল যে বড়োভূমিৰ উন্নয়ন হ'ব লাগে যিটো সময়ত আমি সশস্ত্ৰ সংগ্ৰামৰ পন্থা হাতত লৈছিলোঁ আৰু আজিৰ যি পৰিৱেশ তাৰ মাজত বহু পাৰ্থক্য আহিছে পৰিৱৰ্তন আহিছে সময়ৰ লগে লগে ৰাজনৈতিক পৰিৱেশৰ পৰিৱৰ্তন হয় সময়ৰ লগে লগে দেশৰ ভৌগোলিক পৰিৱেশ আৰু সময়ৰ লগে লগে মানুহৰ মানসিকতাৰ পৰিৱৰ্তন হয় 1985 চনৰ সময়ছোৱাত যদি
অসমত বড়োভাষী আৰু অসমীয়া লোকৰ মাজত কৰবাত ভুল বুজাবুজি আছিল সেই ভুল বুজাবুজি আজি সময়ৰ খুঁটত মানুহে পাহৰি একেলগে হাতত হাত ধৰি কাম কৰাৰ বাবে নতুন মানসিকতাৰ নিৰ্মাণ কৰিছে 1985 83 79 যদি সেই দহকত 70ৰ দহকত 80 দহকত যদি আমাৰ আত্মনিয়ন্ত্ৰণৰ বাবে সুকীয়া ৰাজ্যৰ কল্পনা আছিল আজি বিটিআৰৰ সফলতাই আমাক প্ৰমাণ কৰিছে যে অসমৰ ভিতৰত থাকিও বড়ো জাতিৰ উন্নতি হ'ব পাৰে বড়ো ভাষা সংবিধানৰ 8ম অনুসূচীত স্থান পালে বড়ো ভাষা অসমৰ সহযোগী ৰাজ্যিক ভাষা হ'ল আৰু বড়ো ভাষাই এতিয়া এক নতুন পৰ্যায় পাইছেগৈ য'ত নেকি আমি অসম অসামৰিক সেৱাটো বড়ো ভাষাত প্ৰশ্ন কাকত কাটিব পাৰি নেকি তাৰো চিন্তা চৰ্চা আজি আমি আৰম্ভ কৰিব পৰা হৈছোঁ পৰিৱৰ্তনৰ লগে লগে বড়ো জাতিৰ কৃষ্টি সংস্কৃতিক জীয়াই ৰখাৰ যি দায়িত্ব সেই দায়িত্ব অকল বড়ো জাতিৰ মাজতে সীমাবদ্ধ নাথাকি সমগ্ৰ অসম আৰু অসমবাসীৰ লগতে ভাৰতবৰ্ষই স্বীকাৰ কৰিছে যে বড়োৰ ভাষা কৃষ্টি সংস্কৃতিক আমি